जाय हिनजाव गोदाननि जाय न'आव थानानै आरोखि खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गदा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम खोमसियावनो खाख्लु स्राय बरायहरबाय नै आंनि ओंखाम संग्रा बायदाला मिथिङानो जालाय नोंसोर थांनो मोना गथ'फ्रा जों बिफाजों आंजों थांगोन जों बिफाजों आंजों थांसै जोङो हाबायाव हाबा नायनो आरो ओमफ्राय थांलाय हाबा जाना फैखांना आरो हाबा जानो थांबावनो नुजा थादों आबैजों बिबैजों सानैखौबो गालांना थां सिरि दल थालांबाय थालाङाबा आरो सोरनि फिसाबे थांग्रा फैलाय एकदम लानजाय लुनजाय ओंखारजोबो आरो आबैया लोगो थांनांगौ आबै थाङा जोंल'सो थांगोन आयंजों आंजों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो दिनै जोंनि गामिनि हाबाखौबो एसे देखायनोसै आरो गाबोन बिस्थिबारथ' जानाय लोंनाय जाला ओमफ्राय माबायावसो जागोन आरो शुक्रबारावसो जानाय लोंनाय ओमफ्राय जानाय लोंनायखौबो एसे देखायनोसै मावनाय दांनायफोरखौबो हाबायावथ' आं खामानि मावहैयाबानो जाखाया नालाय हिनजाव गोदान नायनो ओंखारबाय जों हाबा नायनो नै लाइब्रेरियाव नैबे सलारनि एसे स्रां होनाय दं नालाय भिडिअ खालामलायबाय आरो ओमफ्राय एसे लाबो आयु खिथिंबो थुसुलाबायनो माथो होनाय सानसै फैबाय मोनफैखांबाय बेयाव है आं खेबनो लाजिहाय गोथार जुलि बाथाबारिनि थ'नो लोगो एरबावबाय सासे जोंहा माइ गायनो माइबा गायना गाया होननाय सानसै नै जोंना लोगो गोदाना हिनजाव गोदाना ओरै एसे नाहरदो दे आफि दे ओरै नाहरदो होनदो सिख्लाफ्रा मेरला मेरलाथार नामा आयौ हिनजाव गोदान नेगासिनो हिनजाव गोदाना हाबनो मोनाखै आरोखि दाबो नै सिख्लाफ्रा हिनजाव गोदान नेगासिनो खबि एरैना हरदो एसे जेबो नङालै ना नाहरदो आफि एसे होनदो नोंखौ आफि जायोना नै मोसानोसै मोसानो आंबो मोसानो फिसाखौ दोनथ'ना मोसाब्रा आयौ आंहालाय बोरै थैसिनबावगोन बे मोखां खानासो जाजोब्बाय नै ओइ आगोलाव थांसै आं मोसानो र' नोङो आयै सोरनि फिसायो मोसाखानाय ना आंनि फिसाजो सिङाव सोबाय नै जाय हिनजाव गोदाना न'आव हाबफैनाय नै हिनजाव गोदान लागोनि फैबाय आरो नै जाय होनदों ओमफ्राय मालायनि होनफानायावनो बिराद जाहैदों हिनजाव गोदान लागोनि जाबायजोमोन बिसोरबो होनदों हिनजाव गोदान लागोनि नायनायसै आइया नै गावसोरसो बाहागो लागासिनो देखायनाङाहाय हालाहाय जा दे जा न'नि मानसिया मावनानै दांना मोनजाया दा दे जा दे जाखा दे जाखा जाखा जामायजो जाखा
예 해봐봐 그래 야 그서 타봐 일단 이웬 스쿨리 많으면 마샬르고 잡아야 해 정말 포스칼리스가 많아 사실 믿을라 그거 낭랑네 오래 자야 되는데 nước lấy màn chưa lú đi làm thầy anh chọc bây giờ xe này bia हिन्जाव गोदान लागोनिनो ओंखाम संगासिनो आरो बिथिंनि बिथांमोनहा मोनबाय मा ओंख्रि मोनखो मोनबाय आयो मोनजोबबाय हा दासो नङाबा हाबाखौबो एसे नायबाय आयु नोंहालाय मा गारना फैलाबायखो हादानखौलाय नोंहालाय दासो फैदों जायाखै हौवा गोदान लागोनि ओंखामा जादों खामानि जोबजोब्बाय बैयाव अबेयाव इयाव जोब्बाय हिनजाव गोदानखौ जाहोनांसिगोन जाहोसै र' नोंहा जेनेबा गैखालानो निमन्थ्र इरि गैखायाना निमन्थ्र माबायावसो सुक्रुबारावसो गाबोनथ' बिस्थिबार बाथा बारनाया जाया नालाय माबायदि जादों ओंखाम ओंख्रिया नानिमोन गोथाव जादों दे आंनि संग्राय गाराव इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम दे नोंसोरलाय गोथाव जादों जायाखै जादों साबस्क्राइब खालाम दे संग्राय गाराव एकदम इउटुब चेनेला संग्राय गाराव ओं खालाम दे जामायजों मोनदो नै ओरैबो दं आरो माखासे दंबावो ने ओंखाम जानो दंबावो खोमा गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंना जायाखै होनदों ओंखामफ्रा ओंख्रिफ्रा ओंखाम ओंख्रि बेदरफ्रा थिग जादों नैलाय बरिया दे आयौ सासे लोगोआ जौबो दौलायदों दे हौवा गोदान हिनजाव गोदान ओंखाम जाबाय नै आफि गोदान दे जाग्रो होनो दे जायालासिनो ओंखाम ओंख्रि गोथाव जादों जायाखै खोन्थानाय जादों जायाखै नानिमोन जादों ने साबस्क्राइब खालामसिनबा आंनि इउटुबखौ खालामगोन ना इसोरखौ नानिमोनखौ खालामगासिनो दं खालाम दे नानिमोन नोंल' खालामा खालामो दे एकदम संग्राय गादाव सार्च खालामनानै साबस्क्राइब खालामदो आरो हा नोंखौसो मावदों दे गोथाव जादों दे आङो ताजों जानो बे सारखौ लायनो बे सार आरो आंनि इउटुब चेनेलखौ हिनजाव गोदाननिसोलै हौवा गोदाननि नङा हिनजाव गोदानसो होनदों दा गावहाय खोमाया बेंगा खोबना लानायखाय खोनायाखै खोमा नाया थोरसियाव दावगासिनो दङ दे नायानो थोरसियाव दावलायो आरो जारलासो साबस्क्राइब खालामदो आरो संग्राय गादाव सार्च खालामदो साबस्क्राइब खालामदो दा बुंनाया जास्लाबलायबाव आरोखि संग्राय गादावहाय मा खोमाया खोनाया नामा नोंसिना हा बानलुसो जादों नै जाबाय नै नानिमोनहाबो बिथांमोना जाखांलाय लांबाय नै हेलौ गाइस नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै खावब्ला नुजाफैलायबाय आयु थैखागोन मैसो गायना माबा थैखागोन दाम नै जागासिनो हाखा हुखानो हिनजाव गोदान लागाबा मा मोनजाखो गावसोरसो हाखा हुखा जानानै थैनोसै हनै गोथाव जादों ने आब' बिहामजो मोनना माबायदि मोनदों गोसोआ मोजां मोनदों जाबाय नै हिनजाव गोदान लागोफ्रा आमदो फै हाय हिनजाव गोदान लागो ओंखाम जाबाय नै संग्राय गादाव थिंगेलना आयु संग्राय गादाव फाग्लि मा खालामदोंलाय आयु आंहालाय
आयु साइब खालामना हो संग्राय काटाव चेनेलखौ मोजाङै मोजांनो बोरमा खासि खालामबाय होनब्रा मोनसे गिभअवेफोर होनो हागौ लास्टाव नै जाबाय दे आयौ